Hello guys, welcome back to Asumi Basumatar blog. Asumi Basumatar blog sim नोंथांमोन गासिखौबो फिन बरायबाय। So दिनै लोगोफोरनि जोङो माने दिनैनि सानाव माने 27 जानुवारियाव जोंहा बिटिआर सुक्ति जादोंमोन बिटिआर एकर्डआ। So दिनैनि बे बिटिआर एकर्ड सुक्ति जानायनि दिनै माने सेथि बोसोरारि खुंथाय फालिनाय। So बेजों बोसोरारि खुंथाय फालिनायखौ फालिनायनि दिनै जोबथि सान माने गेवलां मेल दिनै स' जोङो बेवहाय थांगासिनो दङ उदालगुरिनि आम्बागावआव स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर जायगायाव जों मोनफैबाय ओमफ्राय आं बिराद मिनिनो ओंखारसै माने एफा मानसिनि सिगाङाव माने भिडिअ बानायनो एसे लाजिनाय मोनो ओमफ्राय आंखौ लोगोफोराबो मिनिदों माने आरो गावबो मिनिनो ओंखारदों आङो। बुंगोन आङो जागा खानायना लानि र' पाब्लिकनि खाथियाव नै गाइस दा जों बिराद गोजान थाबायबोबाय एकदम मोनैयाखैनो ब्लगारानो जि मिनियो दा मिनिनो ओंखारखायो आङो नायदो आरो लोगोफोर तामान मिनिनो ओंखारबाय आङो। लोगोफोर नै जों जायगायाव सफैबाय इनिफ्राय जों मेन गेटथिं हाबासै बेलेग मोनसे गेटथिं हाबफैनायसै नै बिराद मानसि गोजा पुरा फुल माने मा होनो मिटिं जानाय जायगाया ओमफ्राय साइडआवबो मानसिफोरा गसंना दङ जनो जायगा मोनलायलायाखै नोंथांमोना नुदों दा जोंबो गसंनानै दंथ'यो जनो मोनथ'वाखैनो लोगोफोरखौ माने जोंनि फैनायफोरखौ माने सेर नायनो थिनदों आरो बहाबा जायगा दङ नामा होननानै। आरो मानगोनां जोंनि दिगनेटरिस आरो बयबो रायजो राजा नोंथांमोननिसिम बे समावहाय बिटिआर गोरोबथा साननि गोथार अनसायनायखौ बावहरबाय आरो बे समावहाय आङो खावलायनो हास्थायदों जोंनि गेजेराव नुजाथिनो हानाय बिटिसि सरकारनि मानगोनां जोंनि चिफ बिथां प्रमद बर' सारखौ आर'नाइजों बरायनो थाखाय आरो बरायखांनायनि उनाव बिथांखौहाय बड'फानि सिगाङाव बिबार बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। আমার মাজত উপস্থিত আমার বিটিসিৰ চিফ মিষ্টাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰ তেখেতক আদৰণি জনাবলৈ অনুৰোধ জনালো। আদৰ কৰিবৰ বাবে আমাৰ চেন্ট্ৰেল এপছৰ প্ৰেচিডেণ্ট দীপেন বড়ো ছাৰক অনুৰোধ জনালো আৰু बिथांजों लोगोसे जोंनि मानगोनां अल दि डिगनेटरिज बिथांमोनखौ बिबार बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। শৃংখলাবদ্ধভাৱে আপোনালোকে যাতে ইয়াত সহযোগিতা আগবঢ়ায় তাকে অনুৰোধ জনাই আপোনালোকক পুনৰবাৰ दैदेनगिरि जाय दैदेनगिरिफ्रा नोंथांमोननि आरो जोंनि थाखाय गोबां दुखु खस्थ सहायनो गोनां जादोंमोन आरो जोंनि गेजेराव पि लाइथुन बिथांबो दङ आरो बिथांमोन साफ्रोमखौबो जोङो बे समाव बारसे बिबारनि गेजेरजों आरो आर'नाइनि गेजेरजों जोंनि मानगोनां चिफ बिथांखौ डेपुटि चिफ जोंनि मानगोनां इएम बिथांमोनखौ मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। আমি সকলোৱে ডাঙৰকৈ হাত চাপৰি মাৰি দিওঁ जों बयबो गोबारै आखाइ खबना होनि जों बयबो गोबारै आखाइ खबना होनि
माने ग्रेसिया होनाय जोंनि मार्टियार फेमिलिनो आरो जेलाव थानाय गासैबो दैदेनगिरिफोरखौ भारत सरकार आसाम सरकारजों रायलायनानै सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ लांदां अख्राङाव लाबोनाय बा न'आव लाबोफिननायनि थाखाय भारत सरकारजों दुलाराय बर' फरायसा आफाद बिटिआर सरकारनि चिफ आरो डिपुटि चिफ आरो गासैबो बर'नि दैदेनगिरि बिथांमोना खामानि मावगासिनो दं। दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन जिखि थासारियावनो दुलाराय बर' माहारिया दिनै गोलाव समाव लामा हान्थिबोबाय आरो बे गोलाव सम लामा हान्थिबोनायनि जिउ जारिमिनाव सोमावसारनाय संग्राम सान्थि परिबेश लाबोनायनि गेजेरजों बर' माहारि जौगानायनि थाखाय खामानि मावदों। 1993 नि सुक्तियाव दुलाराय बर' फरायसा आफादा सागान होदों आरो बे समावबो भलन्टियार फर्स नाय मोनसे हाथियार लाग्रा हान्जा दङमोन जोंनि इसिङारि हान्जा हिसाबै आरो बे समाव हाथियारनि सोमावसारनाया जोबफैदों। बिनि उनाव 2003 सनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिएलपि जों थाफानानै सोदोमस्रि आरो जोंनि गाव गावनि रैखाथिनि थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव मालायफोरजों समान दावगालांनो हानाय रोखोमै जों गावखौनो दानानै लानो जों गोलाव सम सोमावसारबोदोंमोन आरो बे सोमावसारनायनि गेजेरजों गेजेर गेजेर सरकारजों बुजा परायाव फैदोंमोन, गोरोबथा जाबोदोंमोन। नाथाय जों साननाय लेखा जोंनि हारिखौ गायसननो, जोंनि हारिखौ दानो आरो जों लुबैनाय बायदियै जोंनि जिउखौ खुंलांनायनि थाखाय जोङो आरजाथाव खुनु आबहावा मोनाखैमोन आरो जायनि थाखाय जोंनि सोमावसारनाया मोनसेनि उनाव मोनसे जागायफिननो गोनां जाबाय थादोंमोन आरो फैयै फैयै जोबथारनायाव बे जों बयनिबो थाखाय खाफालनि बाथ्रा जे जों गासै बर' हान्जायानो खौसेयै बर' जेंनाखौ लानानै मोनसे जोबथा बिन्दोआव जोङो सफैनो हादों, मोनसे खौसे गाराङाव जों सफैनो हादों आरो खौसेयैनो जोङो गासै हान्जाया एनडिपि, आबसु, इउबिपिअ बे गासैबो हान्जायानो जायफ्रा बर' जातिनि बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय सोमावसारदोंमोन। सिखारनानै जोंनि मानिजाथाव गाहाय आलासिया फैगासिनो दङ। हेमন্ত বিশ্ব শৰ্মা অতিথি অসম চৰকাৰৰ বিত্ত স্বাস্থ্য ও শিক্ষা মন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা দেৱক আদৰণি জনাবলৈ অনুৰোধ জনাইছো। আমি সকলোৱে হাত চাপৰি দি হওক যে মই বা আশাই সভানি खेवनायनि उनाव जोङो लिटारेरि एवार्ड थुनलाइयारि बान्था आरो हारिमुवारि बान्था जोङो बेखौ गथायनो আৰু মংগলময় ক্ষণত আমাৰ মাজত উপস্থিত বিটিচিৰ প্ৰধান প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া, লোকসভা সমষ্টিৰ সন্মানীয় সাংসদ দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়া, এটা বিশেষ প্ৰেক্ষাপটক সন্মুখত লৈ কিন্তু আজি ভাৰত চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰ আৰু বড়োলেণ্ডৰ ৰাইজৰ নিৰন্তৰ প্ৰচেষ্টাই বিটিআৰ অঞ্চলত এটা নতুন প্ৰশাসনিক মডেলৰ সৃষ্টি কৰিলে আৰু সেই চুক্তিৰ জৰিয়তে বা সেই প্ৰশাসনিক মডেলটোৰ জৰিয়তে আজি আমি এই বিটিচি অঞ্চলত যি আশা আৰু আকাংক্ষাৰে বডোফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মই আত্মনিয়ন্ত্ৰণ মাটিৰ পট্টা পাইছে, চাহ বাগিচাৰ লোকে মাটিৰ পট্টা পাইছে, আমাৰ অসমীয়া ভাষী লোকে মাটিৰ পট্টা পাইছে, গোৰ্খা ভাষীৰ লোকে মাটিৰ পট্টা পাইছে আৰু যি ধৰণে তেখেতসকলে কামত আগবাঢ়িছে অনাগত 10-15 দিনৰ ভিতৰত 11,000 পৰিয়ালে ইয়াতে ভূমিৰ পট্টা লাভ কৰিবলৈ গৈ আছে। এয়া সাধাৰণ কথা নহয়। আজি প্ৰাক্তন নেতৃবৃন্দ, মোৰ শ্ৰদ্ধা ৰাইজ, প্ৰথমতে মই
বিটিআর চুক্তির প্রথম যেটো 1 বছর হয়ে গেল এই বছরিয়া অনুষ্ঠান যে আমি উদযাপন করেছো 4 দিনীয়া কার্যসূচীরে ইয়াত উপস্থিত হওয়া আমার অতিথিসকল আৰু আমার বিটিআরবাসী রাইজ মই বিটিআর সরকার হয় মই আমার তরফের পৰা শুভকামনা জ্ঞাপন করি হারিয়াव माखासे मानसिफोर थायो बिसोरो बेबायदि बारहावाजों बिरग्रा नङा बे बारहावाजों बिरग्रा नङा जायनि थाखाय हारिया थांनानै दङ दा नंखायनो रायजोफोर दिनै सम फैबाय बे बिटिआर गोदान सरकारा नोंथांमोननि सरकार दिनै बेवहाय गामि दानख'नाय सुनायनि बाथ्राखौ लानानै गोबां सोंखारिदों गामि मोनसेबो दाननो होआ गामि मोनसेबो दाननो होआ जोंलाय सोर बिमानि गोरबोआव जोनोम जानाय जों मालाय गामि दाननो होनो नागिरदों नामा 12,000 जोंनि मानसि जोंनि माने मार्टियारफोरनि थैजों सोरजिनानै बे बिटिआरनिफ्राय बर' गामि मोनसेबो दाननायाव जोंबो एग्रि नङा नाथाय बेवहाय माखासे खोथा दङ जायनि थाखाय बे क्ल'ज खालामनो गोनां जादों आरो बेजोंबो हारियानो लाज जानो थांगासिनो दङ मानो बेखौ बुजियाखै बिटिआर ओनसोलाव थानाय मानसिफ्रा बिएससिनि जाबाय बिटिसिनि जाबाय दा बिटिआरनिबो एफा एनै मोनजासिगोन नाथाय बाहेरनि मानसिफ्रा मा मोनजागोन दिनै बर' कसारि वेलफेयार काउन्सिल जाबाय बे बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौ बर'निनो मन्त्रि आसामाव जानाय बिसोर जानो होनो नागिराखैमोन बे बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ बिटिसिनि थांनाय लिडारफ्राबो जाहोनो नागिराखैमोन नाथाय जों नारसिननानै दिनै बे बर' कसारि काउन्सिला जाबाय बे सुक्तियाव हाबनाय लोगो लोगोनो दा दिनै बिथांमोना हारिनि थाखाय सानाखै थांनाय गोलाव समाव बिटिसिनि बाहेरनि बर'फोरखौ मालायनो फानै फानै जाबोदों बिथांमोना दिनै जोङो जेब्ला बिथांमोनखौ अधिकार होनो खोथा ओंखारबाय अब्ला बिथांमोना जोंनि हेंथायै गसंनो नागिरदों दा रायजोफोर सोर हेंथा खालामो खालामदो सोर मा बुङो बुंदो बेखौ बुंनांगौ गैया नाथाय हारिनि अलखद समाव जों खौसेयै गसंनांगोन रायजोफोर दिनै उदालगुरि जिल्लायाव मा मोनाखै लुफुं जुबुबा गाबोनो ट्राइबेल इउनिभार्सिटि मोनबाय अर्गेनिक इउनिभार्सिटि मोनबाय एनआईटि जागोन बे ओनसोलावनो बहाबा एनआईटि जागोन नेशनेल इन्स्टिट्यूट अफ टेक्न'लजि बिनि थाखाय सोरबा पान्जाब हारियानायाव फरायनो थांनो गोनां जायोमोन बेवहायनो मोनगोन पलिटेकनिक दाख्लै माने फोसावनानै थांबाय लन्च खालामनानै थांबाय हम मिनिस्टारा बेखौबो गायसननाय जागोन दा गोबां अनुष्ठान प्रतिष्ठान जागोन जोंनो जौगानाय नांगोन हारिखौ जौगाहोनांगोन राव थुनलाइ हारिमु जौगानो थाखाय जों गोबां आसनि लादों बे आसनिफोरखौ जोङो कमप्लिटलि इमप्लिमेन्ट खालामगोन जोंनि गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि थाखाय मा मा खामानि मावनो हायो जोङो बेखौ थिग खालामदों आरो नै इलेक्सना फैसिगोन नङाबा नैबे मास मोनथामनि गेजेरावनो जेरैखि जाया सोलोंथाइनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय जोङो जानजि खाफ्रादोंमोन आरो जोंनि लाइमोनफोरखौ खमसे खम 2 लाख लाइमोनफोरखौ बायदिसिना ट्रेनिं होनानै गावबा गावनि आथिङाव गसंनो हानायनि थाखाय जों राहा लामा खालामदोंमोन दा बेफोरखौ मावनो थाखाय जोंनो एसे सम नांगोन रायजोफोर दा बे समखिनिखौ जोङो लानो थाखाय आवगायबोदों दा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जाय बिथांमोना बरायजाबाय बान्था मोनबाय आं बिथांमोननो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय बे गोरोबथाया रायजो राजाफोरनि गोरोबथा हारिनि गोरोबथा बे गोरोबथाखौ लानानै रायजोफ्रा आगान सुरलांनांगोन उनाव मालाबा नांगौ जायोबा जों समाव थाफिनगोन उनाव मालाबा जों राजा लामायाव थांनो गोनां जायोबा थांफिनगोन नाथाय बे गोरोबथाखौ लानानै हारि दानायनि फारसे जों आवगायलांनांगोन बर' रावा दिनै अफिसियेल राव जाबाय बेखौ बाहायनांगोन बाहायाबा बोरै जानो टिभि चेनेल खुलिनांगोन खौथि खौथि थाखा थानाय बर' मानसिफोर दङ दिनै मोनसे बर' टिभि चेनेल खुलिया जोङो नाजाबाय थादों क'क्राझाराव मास मोनसे मोननैनि मोनथामनि गेजेरावनो हायोबा मोनसे चेनेल खुलिनो हायो नामा जों बेखौ नाजाबाय थादों सरकारनिफ्रायनो एबार रां गैया नाथाय थेवबो माबा मोनसे लामा बरननानै जोङो बेखौ चेनेलखौ खुलिनो हायो नामा जों नाजाबाय थादों दा नंखायनो रायजोफोर मोनसेबो जेंनाखौ गारना दोननाय नङा गासैबो जेंनाखौ गथि गथि मावलांनानै हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय जोङो आवगायलांदों आं रायजोफोरखौ खावलायदों नोंथांमोना सरकारखौ कभार खालामनांगोन जोंखौ मदद होनांगोन लोगोसे जोंखौ बोसोनबो होनांगोन लामाबो दिन्थिनांगोन मानोना रायजो राजाफ्रा मा अबस्थायाव दङ नोंथांमोना मोजाङै मिथिगौ जों मोजाङै मिथिगौ बे हिसाबै जों खामानि मावनो ओंखारदों नाथाय बेवहायबो बेरा गोरोन्थि जायोबा नोंथांमोना लामा दिन्थिनांगोन आं बेखिनिखौनो बुंबाय सदाराय মই বিশেষ আৰু ক'ব বিচৰা নাই যে এই চুক্তিটো হোৱাৰ পিছত আজি বৰ' दायो लोगोफोर नै गासै आलासिफोरा बिबुंथि लाखिजोबनायनि उनाव जोंहाबो फैनो सम जाबाय मानो होनब्ला अलरेडि माने
गाहाय जिथुबा मेल बे जोब्बायानो दायोहा माने उनावहा कालचार प्रग्राम जागोन बेखौ जोंहा नायबाय थानो सम गैला ओंखायनो जों माने ओंखारबोबाय आरो दायो जोंनि थाबायनो थांगासिनो आरो नोंथांमोना नुदों माने जेथिंबो मानसि जाया नङा माने जादों आरो पुरा फुल जनो जायगा मोनाखै मानसिफोरा माने साइडनिफ्राय नायलांलायदों ओमफ्राय नै लोगोफोर जों माने एसे जाना लाबाय जेबो जायाखैमोन नालाय जाखांनानै दा जोङो नै माने फैगासिनो दा जोंनि जेराव गारि लाखिना दोनदों बेसिम माने जों थांगासिनो दा नै लोगोफोर Guys, on the way to home. Bersih थांगासिनो दा फैबाय दाबिं गोसो खायनागासिनो गोलाव मानि थाबायना थांनांगौ Hi guys, नै दा जों ओंखारबाय मिटिंआ जोब्बाय नालाय नाइट फैया दा बाय बाय Hi लोगोफोर फाइनालि नै जों दा मिटिंनिफ्राय मोनफैबाय इनिफ्राय बासा माने दाबसे गामियाव लाखिबाय थारमाने जोंनि गामि खाथियावनो ओमफ्राय जों साइकेल गालांदोंमोन दा नै साइकेलजों फैगासिनो दङ स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदाबाव स' दिनै भिडिअ एसेनोसै बाय बाय